खम जारला नै बाल्थिङावसो गोनांबाय जायगायानो गैथोला पपुलेसन अभार जाबाय नालाय जाग्राफ्रा पपुलेसन अभार जाबाय जायगायानो थोला थाखा थाइजौ खाजि ओइ बाल्थिङावसो लगायनांबाय बानलुआ बानलुआ बे आलुआथ' बानलु आलुआलै बे आलुआ मालाब्रा जमगासिनो नै जानो लागाव होबाय नै होबाय हा होबाय होबाय ओइ संख्रि हरबावलै एसे संख्रिया सोरबाव लागाव आखाइजों लगायनाया दाबो जाखाङासै हनै आखाइजों लगायगासिनो र' एसे दाउना आयौ दहा संख्रियासो दाबो संख्रि साखिगोनसां नैबे संख्रि साखिग्रा नोगोरसो होनबावो आंखौ लागाव रावबो जानो लुबैखाना रा ओइ लाय दानलाय साखिलाय आं साखिगोन आयो बिदि जाग्रोनानै मा जानांगौ जाखो दा माखौ जानांगौ जाखो सिनिबो होआखै सिनि लाबो जानो आजावफै रां गैयासै मोनजानाय नङालै ओंखायनो आं बाव द'जों थिनोमोन नै हा बिदि होना नङालै बिदिबो मोनजानाय नङा माथो दा ओइ र' होद मा फाग्ला बिलाबाय रायनिबो हरबानो आंनो आहा माबो जायो ओमफ्राय आया माथो एसेल' राननाया ग्रोबसो जाबाय नै बिदैया हले बिदैया नाङाखैलै नै नांबावगौ सिनायासै नै निखौ नाथुवाखै माथो थानांगौबो सेस खालाय दंबावनो साथाम गैला साथामनो फाग्ला बिदैया लगावलाय सालथे बिदि दंबावो नों साले बिबोनांगौ हरजोब्बाय सालथे दासो